जोंदाव बड'सानि दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन यआरन आबुं सावथुनखौ चिरां जिल्ला खुंग्रिं दै गोदै गेवलां गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो बर'नि गिबिसिन यआरन बर' सावथुनखौ दिन्थिनो साखाफारा जादों। 1986 मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय यआरन बर'नि गिबिसिन आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों खुंग्रिं ओनसोलनि लाइमोनफ्रा। बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों खुंग्रिं ओनसोलनि लाइमोन बानजाय आफादा। बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ हायाव 100 आरो सियाराव 150 रांल' खालामनाय जादों। बानजाय आफादनि फोरमायनाय बादिब्ला नायगासेयावनो सियाराव 3000 आरो हायाव 250 गासै 3250 सिटनि बेबस्थाया खालामनाय जादों होनना फोसावदों बानजाय आफादा। गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमबाय आरो गासैबो रायजो राजानि सायाव खुलुमहरनाय थाबाय। जोङो दिनै बर'नि सावथुन यआरन फिल्मखौ नैबे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव जोङो दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थि सम लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो जोङो फैगौ डिसेम्बरनि 19 तारिख 2023 बे थारिखखालि जोङो बे सिनेमाखौ दिन्थिगोन आरो बे हारिमुखौ आरो जोंनि बर'नि कालचारफोरखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो जोंनि बे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव फैनानै लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। जोङो टिकेटनि बेसेनखौ जोङो सियाराव 150 रां आरो हायाव 100 रां खालामनाय जादों आरो जोङो सियारनि केपासिटिखौ 3000 खालामनाय जादों आरो हायाव जोङो जिरायहोनो थाखाय 250नि जोङो केपासिटि खालामदों। नैबे सिनेमाखौ गासैबो बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ फैनानै बे समखालि नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय आरो जोंनि दिन्थिनायनि समा 8:08 रिंगानिफ्राय जागोन। जों बेखिनिखौनो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। लोगोसेनो जोङो गामि गामि गिदिंनानै जोङो जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा नायगिरिफोर बिसोरनि सायावबो जोङो मोजां खौरां लानानै खामानिखौ लानानै फैदों। जों बिसोरनो सिजोन टिकेट राननानै होनाय जागोन। सिजोन टिकेटनि दामा 120 जागोन। सिजोन टिकेटनि दामा बेखिनियानो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।